गोदान मोनसे ब्लग लाबोफिनलायबाय ओमफ्राय दिनै न'निफ्राय आमथिखा थांनो नागिरदों गामियावहाय मा होननानै बुङो सान्दुङा अयथासार गोरा थेवबो दिनैहाय लामा गाज्रिब्लाबो खनसे थांनायनि आमथिखा दासो लाना फैब्रबदों बे माक्साखौबो रयेल एनफिल्डनि ओमफ्राय दा थ' नायलांबाय थादो नङा होमबा लामायाथ' अयथासार गाज्रिखा लामा गाज्रिब्लाबो दिनै थांनाय बावनि खनसेबाव बेजों दिनै थांनायनिसै थांगोन जाहैबाय दिनैहाय मा होननानै बुङो आमगुरि मा फंबाय मा नागिरदों दाउ मोनबाय ना मोनाखै हा बेयाव थाफैयोब्ला जोंनिसैसो दाउआ रावनिबो नङा हा सासेया ओमफ्राय लाजिनानै थिङाव थाखुमा बावबाय दे माब्रै माने लाजिसे ना बेवहाय लाजिनानै हनै थिं बेराव थाखुमा बावबाय थ' बिदिब्ला सल्लु ना ओइ सल्लु होनो मोनालै आंना नायलांबाय थादो दिनै मोखांखौ खोन्थानाय जानाय नङा दे लामानि अबस्था ओरैबायदि गाज्रि ना माने मोखांबो खोन्थाजाया बा माबा मोनसेबो खोन्थाजाया बे अबस्था आरोखि ओरैबायदि गाज्रिखा हाद्रिया देन्जारखा नों मास्क गैयाब्ला थैनोबो गारि सालायबो जाया मोनथिबाय हालात अबस्थानो ओरैबायदि गाज्रि दा जा हाद्रि गोजा आरोखि माने मा होननानै बुंगोन आमथिखा थांनो नागिरदों आं आमथिखासिम नायलांनोसै एसे नङा होमबा ओरैबायदि गरमखा गरमाबो थेवबो उफाय गैया नै फारसेनिफ्राय सौग्लुंजोबना लानांगौ जायो नङाला नों हालोदानो गाज्रि जाना थाखायो दा हाद्रियाबो हाद्रि गोगोमखा दा बुंसै हाद्रिखौ जोंनि सुइजारलेण्ड सान्दुं लोगोफोर अयथासार सान्दुंखा दा बुंसै थांगासिनो दं नै फुरा माने वेदारा नोगोदखा सान्दुंआ 37सो थांखांजोबबालां गरमा ओरैबायदिखा बिदिब्ला लोगो खवा मिस्टेक जाबाय खैला मैला आमगुरि माने आमगुरियाव थानांगौआ ओमफ्राय आं खैला मैलासो थिउ मालाबा सफैबाय दा नै बिबोनां हारांगानावहाय साल ना दै लोंलांसै बिबोनां दै गुसु लोंना थांनायसै थेवबो मोखां खोन्थाया दा दिनै आमगुरियाव सेहेरा देखायफैदों आमगुरिखौ बिराद कनफिउज जायो आङो ओमफ्राय ओरैबायदि अमा बेदर जाख्रुबग्राफ्रा दंफैयोनो नुबाय दा बिसोर आंखौ दहायनो बैयाव हेलौ होनबाय थादों आंबोथ' हेलौ होनबाथाय आरो बाद दे मावलांबाय आंबो आमथिखा मावलांबाय ओमफ्राय फैनाया खिन्थु नैबे सेम बडि सेम लकेसन सेम जायगा ओमफ्राय ना बाजार अमा बाजार बयलार ओरैहाय गासैबो दंलाजोबो खुलुमबावबाय दे खनबे खुलुमखो सोरखौ नुयो मादै बेखौ नुयो ओमफ्राय मबाइलाव नुयोब्रा ए बेखौबो नुयो मादै मोखां बोख्लायो मबाइलाव बेखौ नुखागोन नोंसोरखौ लिंहरबा एसे मोजां जागोन नामा नोंदां मा जादों 9 बोसोर जाबाय थाबायनानै ए मटर खानांगौ खुदिया सासे थाबायनो ओमफ्राय दा बेखौनो एसे माबानो मोखांखौ आं दिनैनि नैबे ब्लगाव ना खोन्थानाय जानाय नंला आं माबासो दे माहाय लाबोगोथाय बिसोर आं बुजिनानै मोनला हाबनांगौआ बेनोमोन नामाथाय जि सान्दुं गोसा सालायहोबोबाय माने ओरैबायदि जायगायाव थांबावबाय आङो मोखां खोन्थायैजों जाबजों रागा जोंदोंबो जानांगौ बिसोरो सफैबाय न'आवहाय जों गासैबो
दिनै बिथाङा BMW खौ लाबोआखै लोगोसे गामसा बर'नि ट्रेडिसनेल गामसाजों नोंबो ना ट्रेडिसनेल बिदि आरोखि दिनैथ' एसे जानाया आराम्भ जागोन नामा मिथिले खोमा एसे थानो हागौ जानाया गोगोम जानो हागौ एसे थ' चलो होनो मोनालै आंनिया माबा थुदो हाबलांनोसै नंबाय अजन गैया ना नि थाखाय अजन गैया माने सिखा बिजौआनोथ' मोसायोसो हेभिंला जाखा नोङोथ' थो आंना एसे गोगोम जाखानांगौलै नङाला जाया मानसियानोथ' गोजौ नालाय आं लाग्राखौनो लाबोनो नागिरबाय थाबावो ओमफ्राय मानसिया दा खावलांदों औ ओमफ्राय गावनालाय खनसेयावनो खनफा खबल' हाबखायो होनलाय थियो गन फिसा फिसाखौ दानना खोन्थायो ओमफ्राय बेखौनो नै देलै नों बेसे गिदिर लाबोनानै होफैथारदो गाया आग्लायबावनानै दङ दे बिना हाननै स्कुटियाव दङ बिना डाबल बिजनेसखा सिखाबो फाननो फैबाय माबा माबिबो लाबावबाय आमगुरि आयं खाथिनाथनिफ्राय जों ओंखारबाय ओंखारनाय माने बिनाव माखासे खोथाबो सावरायबाय गोबां खोथा आरो माखासे खोथाखौ सोंनो नायनोब्ला आंनि बे मेन चेनेलाव हाबनो हागोन बे मेन चेनेलावसो बे आयं खाथिरामनि माखासे बाथ्रा बुंनाय ना बेखौ नुनो मोनगोन नैबे जाहैबाय जास्ट माने आमगुरिसिम फैनायनि ब्लगमोन वेट सोमदो बरगयारि खुलुमखा खुलुमबाय लोगोफोर थ' बिदिब्ला नैबे आमगुरि आयं खाथिराममोननि गामिनिफ्रायनो आंनि ब्लगखौ टाटा आरो बाय बाय लाबाय